Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। ओमफ्राय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनोसैलाय आरोना नोंसिनि सिगाङाव भिडिअखौ नायलांबाय थाबानो नुलांखागोन आरोना मा जायो माने ओमफ्राय नै आंनि अमाया जि बेरदांदां आराम मोजांथार आरोना। ओमफ्राय बे अमाया देरनानै दायो फानजानाय जाबाय आरोना। ओमफ्राय देरबाय आरोना 6 मान्थ 6 मास 7 मास जाबायमोन आरोना अमाया। ओमफ्राय दायो देरबाय आरो बे अमाया बिराद मोजांमोन आरोना। नै फुरना होबानो माने उन्दुनो नागिरबाय थायो बिराद मोजांखामोन आरो अन्थाव फाननो उन्दुलायो बिदिबाथाय माथो खालामनो मा होनो फैसा गैयियावहाय बेफोरखौनो फानाबालाय नङाबा 10K जाबाथाय पार्टि होगौमोन आरोना आङो। बेनो आरो नै अमाया जि अन्थाव बिल खोमोन गैखायामोन आरोना। बोलोगोराया 10K साबसक्राइबार आराम जाबाथाय मोनदोंमोन पार्टि बिमा होगौमोन बायदिनो आरोना आं लोगोफोरखौनो नोंसोरखौबो लेंहरगौमोन आरोना। दा आंना जायासैनो बेखायनो मोदोमदोंब्रा फानबाय आरो अमाया आङो। मोदोम दं ओंखायनोथ' फसायदों आसोला। मोदोम अमा आयौ गथाथा मोदोमथारना अमाया। एसेल'सो गुसुं ओमफ्राय मोदोमा मोजांथारना। खर'आ फिसा ओमफ्राय फिसा आरो आथिं खानायासो गसिगोनसो हनै आथिङाव खानाया। जोंहा बानलु खाहैनोसै ना नै माबा लाखाबाय नै बानलु खाहैनोसै नै जोंहा आयो बानलु खाहैनोसै जोंहा बानलु फिथाइया जोंनि बानलुआ मोनलायनानै दङ नै बेबो मोनबाय नै बेयावबो मोननाय दं नै बिफाङानो रानगुलायबाय बेयावबो दङ आयै बानलु गोजा ना आजा नै लोमबाय माथो बिफाङानो। दा आङो ओंख्रि संगासिनो नालाय ओमफ्राय नैबे दुन्दिया आं फोना होदोंमोन ना ओमफ्राय बेखौहाय मा होनो रोजा ना दुन्दियाया ओंखायनो आङो फुनानै बेखौनो ओंख्रियाव होनो नागिरदों आरोना फुगासिनो। ओमफ्रायो नै दाख्लैहाय बिराद बार बारदोंमोन आरोना ओंखायनो बे दुन्दिया बिदि लेमजोबदों आरो आंबो बिराद मोजांमोन फार्स्ट टाइम। ओमफ्राय आङो बेयावहाय ओरैनो लाइ बेगर मुला बेगर दंमोन नालाय बेखौनो ओरैनो जेबो गायथ'यैखाय बेयावहाय ओरैनो बेगरखौ फोनानै होदोंमोन आरोना। ओमफ्राय बेबायदि जाबाय आरो नै दायो आं माने बेखौ बेलेगाव गायस्लायनो होननानैसो ओरैनो फोथ'दोंमोन आरोना। ओमफ्राय दायो बेखौनो फुजोबनोसै आरोना आङो बेयावहाय बेलेग गायनोसैलाय बेनि जायगायाव आरोना। ओंखायनो फिसाबाबो गिदिरबाबो आं गासिखौबो फुजोबनोसै आरोना। जोंना मानसि एसेल' नालाय सानै साथामल' नालाय बेनो थोयो आरोना एसेल'आनो बारा मानसि गैयिखायनो जोंना एसेआनो थोयो। ओमफ्राय बेयाव बेखौजाय मुला आरोना बेबो बेगर ओरैनो बेगर दं नालाय ओमफ्राय बेखौ ओरैनो खालि थाबाय थानायखौ ओरैनो बेगरखौ गारना होदोंमोन। बेखिनियानो थोयो आरोना जोंनिया मानसि साथामनिल' नालाय ओंखायनो बेनो थोबाय आरोना। ओमफ्रायो बेखौनो सायनानै फाजा खालामसै आरोना आङो। थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।